जोंथ' मोजां नुदों मोजाङानो औ सुपार डुपार हिट बुङो माब्रै बांनो हरला आरोना नेक्स्टआव हरगोन नेक्स्टआव खोथा हाखाबाय नै भिडिअ दङ माने बोथोरा बिराद गरम ना आखायाव फांखा लाफालायदों नै बिना नङा बोथोरा गरम ना दिनै गोलोमगासिनो नै दाबो दा रायज्लायजाले लोगोफोर जायखिया फोथाराव गिदिंग्रोनि फोथाराव खुलुमबाय बयखौबो दा एखे नैबेयावहाय बिजि जायगायावनो आं हाबसनबाय बेनिफ्राय भिडिअखौबो आङो जागायबाय दे लोगोफोर नैबे पवजोगखां क्लाब परबतजरानि खैलामैलानि चिरां डिस्ट्रिक्टनि बियो दिनै फाइनाल मेट्च जायखौ सिगांफ्राव नोंथांमोना एसे नुदोंमोन बेनिफ्राय आं दाखालि आपडेट होनाय बायदि दिनैहाय आलासि दं बेनो जादों टमी नार्जारी दा बे समाव रेडिसैनो थाग थियारि जाबाय थाग थियारि माने फिल्डआव ओंखारसिगोन गिदिंसिगोन आरो बेनिफ्राय दिनै विनार प्राइजखौ नायना लादो नै विनार प्राइजआ 5000 फोथाराव ओंखारसिगोन विथ बेम पार्टि थाला ओरैबायदि जाखायोना हिट फोथाराव खिन्थु पाब्लिकआ गैथ'वा दाबो पाब्लिकआ बांद्राय गैथ'वा जायखिया फोथाराव गिदिंग्रोनि फोथाराव पाब्लिकआ बांद्राय गैथ'वा जोङो ओरैनो पाब्लिकआ एसे लेट ओंखारो 2:42 जाबाय होमब्लाबो इदिल' नै मानसिया ओरैल' नै गैथ'वा नायदो नै आयं बरिया माथो जादों आवगायगासिनो दं सिगां जों दामग्राफोर नै with full uniform दिनैनि प्रग्राम हाबाफारि ओरैबायदि माने गरम जानो थांगासिनो दिनै फाइनाल ना फाइनाल खुलुमबाय जोंबो खुलुमबाय एन्ड वेलकाम टु कोइलामैला बे समाव जोंनि आलासिया टमी नार्जारी बिनानावा ओंखारसिगोन फोथाराव ओंखारगोन माने पारफरमेन्सनि थाखाय ओंखारसिगोन दे नै नायदो माने डान्स पारफरमेन्स दे हाय बिनानाव अल द बेस्ट अके रेडी नायनो रेडी जादों रायजोफोर नुसिगोन नै वाव माथो सोलोंग्रानोलाय बिउटिफुल माबायदि मोनदों आदा
अब्ला मोनफैबाय बिनानावजों फंनैसो रायलायसिगोन नै टमी नार्जारी माने बोथोरा बिराद गरम ना आखायाव फांखा लाफालायदों नै बिनानावा बोथोरा गरम ना दिनै गोलोमगासिनो नै दाबो बिदि आरो सारजों लाथ'दो बेखौ फांखा गबाय सिस्टारनि फांखा गबाय औ खुलुमबाय औ अबेनिफ्राय फैदों दा आङो दा बाक्सानिफ्राय फैदों दा गुवाहाटीनिफ्राय फैदों खिन्थु आङो बाक्सानि आरो बाक्सानि गुवाहाटीयाव थायो नालाय न'थारा बबेयाव आंना न'आ सेसापानि होनो आरोना बाक्सा सेसापानि कुमारगेटा खाथियाव ए आच्छा ओमफ्राय थानाया आं दा गुवाहाटीयाव थागासिनो औ डिग्री खालामदों नालाय आच्छा डिग्री खालामगासिनो दं खालामबाय जोब्बाय औ माने बिनानावा ग्रेजुवेट जाबाय माने ना औ बे आरो ओमफ्राय जोंनि ओरै ओनसोलावथ' फैफेराखैमोन बिदि फैयाखै ओमफ्राय माबायदि मोनखो फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो एफा बिदि मानसि नुनानै आं बिराद गोजोननाय मोनदों आरो सानायखौमोन जे बिदि एफा माने फैगोन आरो बिदि आंखौ अनसायगोन मागोन आंखौ एफा मोजाङै फैनाय लोगो लोगोनो माबायदि लाबोदों आं बिराद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोना नुगोन माबायदि नंगौ भिडिअ बानायगारदों नामा नैबेलाय बिसोरनो लाबोदों नै बिराद मोजाङै लाबोदों नै बिसोरनो लाबोदों नै फांखा गाजाबाय आंनिया गावनि होनना लाबाय नै फांखाखौ गोजा नङालानो गोजा गाना फैनो नुदों दे ओमफ्राय ओरैनो माबाथ' बिराद नोंथ' इउटुब चेनेलफ्राय सलायाना ना दं खिन्थु फेसबुक पेजआवथ' फल'वार्सआ बेसेबांबा नुदों आङो दा बेसेबां जाबाय 85K माने 85,000 फल'वार्स दङ दे मामुलिङा नैबे बिनानावखौ मोजां मोनग्रा गोबां दङ बेबायदि दा ओरैनो मा खालामनो सानो एबा मा खालामनो थांखि दं उनफोराव आंनाथ' साननाया बुहुत माने सानो आरोना बुहुत गोजौनि खिन्थु दा That's a lovely tour past the Sima. What's next here? APSC coaching. It's a great chance for APSC coaching लागासिनो दं here. Well, the defender finally clears the बेनिखायनो ball. गुवाहाटीयाव थायो आरो नै बेबायदि ओमफ्राय बेनिफ्राय नै बेफोरबायदि इनभिटेसन बिदि फुटबल प्रग्रामफ्रावहाय पाब्लिकनि गेजेराव इनभाइट खालामनायफ्रा मा सिगांफोर जाबाय ना बेनो फार्स्ट माबायदि बिदि जायगायावथ' जाबायमोन खिन्थु गोजानाव फार्स्ट टाइम आरोना चिराङाव आच्छा दे अब्लालाय बहुत मोजां मोनदों मोजां येस साल्टे सोरनि साल्टे बिनि नोंनि साल्टे औ माने नोंनि हिन्जावजों इनि हिन्जावजों बिब' बिनानाव गेमस्रिनि दाउला खासि हरग्रा नै बरगयारि अफिसियेल माब्रै नेक्स्टआव हरगोन नेक्स्टआव खोथा हाखाबाय नै भिडिअ दङ सिनादाखौ लिंहरगोन पार्सनेलि लिंहरनो हागोन रावबो लिंहराबाबो औ आलासि जानो ना औ नैबे लकेल एसपि ब्लग बेखौ सिनायो एसके बड' ब्लग बेनिफ्राय बरगयारि अफिसियेल आं बुंखाबाय मिनिया बर' बेयो मिनिया मालाबाबो मिनिया बियो आलासिफोरखौ लोगो लाफैदों नै ओमफ्राय ओरै सासे फंबाय दंबावो जोङो नै बि बयसनि हार्डक'र फेन टटेल बयसनो बेबो जोंनि गासिबो जोंनि निसिमानि नैबे गेजेरनि नैबे गोजा बिनानाव सासेयाल' जाहैबाय बाक्सानि अन्थाव बाथावनो बेबायदि आरोना औ स' जायखिजाया आंबो जोबोद गोजोनदों बेस्थ'नि गेजेरावब्लाबो आं दिनैहाय नैबे प्रग्रामखौहाय बाहागो लानो फैथारबाय लोगोफोर नोंसोरनो दिन्थिनो नोंथांमोना मा सानदों कमेन्ट हरदो कमेन्टखौ नायजोबखायो आं रिप्लाइ खालामाब्लाबो सिन्था दाखालाम बेबायदि हो आरो लोगो मोनबावगौ बे बेटारि जोबखो ना माखो बिनानाव फांखायालाय औ बोथोरा गरम ना स' बिनानाव थेंक इउ सै आंनि चेनेलाव एसेब्लाबो रायलायनायनि इन्ट्रडाक्सन होनायनि थाखाय दे खिन्थु मोसानाया मोजां जादिया माने प्रेक्टिस मोजां जायासै ना ओंखायनो जोंथ' मोजां नुदों मोजाङानो औ बिराद मोजां नाङा माब्रै सुपार दुपार हिट वाव सुपार दुपार हिट डान्स खालाम है दिनै जानाय नंला मालाबा मोसानोसै जागोन ना जायो स' बिनानावा जोबोद फ्रि एन्ड फ्रां नोंथांमोना नुखाबाय दिस इज वाट एटिटिउड शुड बि एटिटिउड जाबाय दा येस